माने लोगो हमलायनानै मोजाङै आखाइ बिलिर बिलिर रायलायलायगोन ना। बै काजलगावफ्राव बेरायहैगोनब्रा सना, टाउनफ्राव। दे होनबा मालाबा लोगो हमगोन दे आदा। दे। गारांखौथ' माबा हमनो हानाय बायदिसो मोनबाय आङो। औ जोंनि गुमैनि बायदिसो खोनाबाय आं गारांखौ। बोरो नाम्बारखौ नायनो आङो। बे नाम्बाराथ' बोरो आंबो नायनो। बे नाम्बाराथ' गुमैनिसो। गुमैसो होनदों नोङो? आंनि फिसायखौ गोसोथोग्राया नोंसो होनबा? नोंनि फिसायखौ माला गोसोथोआ आंलाय? नोंनि फिसायासो फुंनिफ्रायनो फन हरगासिनो। हाब लोगो नोंनाबो जायासै, आंजों एफा लोगो नोङो आंनि गुमैखौसो गोसोथोनो मोनबाय। नोंसो सानैजों गोसोथोलायाखैबा आंनि फिसायनि नाम्बारखौ बोरै मोनखो नोङो? आंनाव रं नाम्बार फैदों। नोंनि फिसाया आंनि नाम्बारखौ बबेनिफ्राय मोना? नोंनि फिसायनाव सों। आरो बिनो मिन्थिगौ ना। हाब नोंसोरबा मालानिफ्राय गोसोथोलाया? आं बोरै मिथिनांगौ? नोंनि थाखायनो आंनि फिसाया खामानि दामानि मावनो रोंला। मा नुनानै आंनि फिसायखौ गोसोथोखो नोङो? आं खोथाखौ खोनासंबाबाय। जेरै दादा नोंनि फिसायासो गोसोथोदों। गावनि फिसायखौ सामलायनो हाया, मालायखौसो दाय होबाय बायदों। ओइ जोंना गुमैया थिगैनो दंखायोमोन, नोंसो थिग नङा। सानैखौनो सामलायनो मा जादोंमोन? आरो सासे बारायफैबावबाय, साथामसो जाफैबावबाय। मा महा जारलालै बे? आंखौसो बखिबावदों नोङो, आंखौसो? ओइ! सान्दुं गोसाफ्राव मानि दावराव दावसि नोंसोरलाय हा? मानि दावराव दावसि? आंखौसो दावराव दावसि होनबावदों नोङो? आंखौसो? बे सोर? बे? आं मा मिन्थिगौ बे सोर? हाब नोंहा दिनै गावनि गोसोथोनायखौ सिनायलायासै? आंनि गोसोथोनाय? बे आंनि गोसोथोनाय नङा, आंनि गोसोथोनाया दस्रासो। बे नोंनि गोसोथोनाय नङाबा सोरथो? बेखौ गोसोथोनायनि थाखायनो बे न'आव फैनो हादों नोङो? नोंनाव एसेबां साहस दङ? आंनि गोसोथोनाया बे नङा होनदों। सोरनि गोसोथोनायब्रा? आंनो मोजाङै खिन्थादो, बुजिलायलाङासै आंहा। नोंहाबो दिनै जों गोनांखाय गावनि गोसोथोनायखौनो सिनायलायासै। नोंहाबो गावनि गोसोथोनायखौ आलासि जानो लिंहरलायदों नामा? र' लोगो, बिनि गोसोथोनाया सोर? आंनो खिथाग्रोलाय। बेनि गोसोथोनाया नों। मा बुंनानै लानो लाजिदों? बे मालानिफ्राय आंनि गोसोथोनाय जाखो? हा नोंलाय मालानिफ्राय आं गोसोथोनाय जाखो? नोंसोर सानैजों गोसोथोलायाबा बोरैथो फन हरलायबाय थायो? आं माला बेनो फन हरा। बे मानसियाथ' सोर? बे मानसिया सोर? आंजों मानो गोसोथोलाय होनबाय थादों? बे जोंनि गुमै, आब'नि फिसाय। बेलाय सोरथो बे? नों जायनाव फन खालामबाय थादों, बेनो आं। नोंनि थाखायनो आं दिनै नोंसिनि सिला गानाय लोगो लोगो रायजाबाय।